सिनेमायाथ' मोगथाङाव जाबायानो दङ जों खालामबोनाय सिनेमाफ्रा जायाखै होनबा बेबो मोगथाङाव जागोन आं बेखायनो बुंदों सिनेमायाव जा खालामदों बेनि मोगथाङाव जाबाय दं देग्लाय जोंनि मानास समस्तियावहाय गोबां माइन'रिटि रायजो राजाफोर दङ दा बिसोरनि गेजेराव एखे केम्पेइन खालामनो हायाखै जोबनाय मोनदों दिनै नमिनेशन पेपार गथायखांनायनि उनावहाय उननि समाव उननि हाबाफारिखौ मावलांबाय थासिगोन नोंथांनि देरहासारनाया बेसेबां रोखा लाबोबाय आंथ' दाखालिनो बुंबाय दङ जोंनि देरहानाया दिनैनि समावहाय रोखा मानोना बेवहाय गुबुन दोलोनि जा बिजाथिफोर बे बिजाथिफोरखौ रायजो राजाफ्रा साबजानाय मोनाखै बा एक्सेप्ट खालामनो हायाखै बेसेबांसो रिजार्भ मोननानै देरहासारगोन बेखौ उननि समाव बुंनो हागोन दाथ' रोखायै बुंनो हानाय नङा साननै सानथामनि उनावहाय मोनसे थासारिखौ जों नुगोन नैबे समाव सार थांनाय बावैसो सिगां नोंथांनि जि सालारि मास सालारि ना बे खोथाया ओंखारबाय थादों बार बार मैयाबो बिथां बिपिएफनि केन्डिडेट साननैसो बसुमतारी बिथाङा बुंदों दि आं जुदि सालानि नाबाथाय बिथाङाथ' सालानि नायानो बिथाङाबो सिन्दायावनो थायो आंबो सिन्दायावनो थायो बेनि सायाव मा फिननो होफिनगोन सार नोङो आं मैयानो बुंखांखाबाय बिनि सोमोन्दै जायखिजाया दिनैथ' सोरखौबा सोंखारिनाय बाथ्रा दान्थेलायनायनि सम नङा होननानै आं सानदों दिनै बिजाथिफोरा गावजों गाव माने उइस होलायनाय बा शुभकामना खालामलायनायनिसो आंनिफ्राय आङो साफ्रोमबो बिजाथिफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरगोन नैबे समाव बिथाङाबो दि फोरमायबोदों सार 37 नं मानास विधानसभा एमएलए बिथाङाबो 100% देरहानायनि खोथाखौ बुंबाय थादों नैबे समाव नोंथाङा माबायदि भटजों एलायन्स जागोन सोरथो जेनगोन होननानै लानो बयबो देरहागोनखौनो होनगोन आंहाबो मोनसे कनफिडेन्स दं आत्मबिश्वास दङ रायजो राजाफोरनि खाथियाव थांदों रायजो राजाफोरजों रायज्लायदों थ' बेखौ नुनानै आंहा मोनसे आत्मबिश्वास सेल्फ कनफिडेन्स दङ थ' बिथांमोनाबो बुंगोन गावबा गावनि देरहानायखौ जिहेथु माखासे सिनेमाफोराव नोंथांखौ देरहासारनाय नुयो नाथाय मोगथाङावबो थारैनो बे जाफुंगोन होननानै सानो आरोना सिनेमायाथ' मोगथाङाव जाबायानो दङ जों खालामबोनाय सिनेमाफ्रा जायाखै होनबा बेबो मोगथाङाव जागोन ससमा सबि भट होनायाव साराबो बिराद माबादोंमोन माइन'रिटि मानसिफोरजों देग्लाय माबायदि खालामगोन बायदि सानो आं बेखायनो बुंदों सिनेमायाव जा खालामदों बेनि मोगथाङाव जाबाय दं देग्लाय जोंनि मानास समस्तियावहाय गोबां माइन'रिटि रायजो राजाफोर दङ दा बिसोरनि गेजेराव एखे केम्पेइन खालामनो हायाखै बिथांमोननिफ्राय माबायदि मोनदों अनसायनायखौ माइन'रिटिफोरनिफ्राय खोब मोजां मोनदों बिथांमोना आंखौ बरायदों मानोना आं दहायनो बुंनाया बेवहाय जिहेतु गुबुन गुबुन बिजाथिफोरखौ साबजानाय मोनाखै आरो बिपिएफनि बेलायावथ' जिहेतु बिथांमोना थांनाय बिटिसि इलेक्सनावहाय माइन'रिटि रायजो राजाफोरखौ थगायबाय थ' बिनि थाखाय बिथांमोना बिपिएफनि दिनैनि दिनाव भट होनो नागिराखै आरो रायजोआरि केन्डिडेट बिथां अन्जन तालुकदार बेखौबो साबजानाय मोनाखै रायजो राजाफ्रा बुंदों बिथाङा सानाव उन्दुबाय थायो मोनायावल' ओंखारो होननानै दा बेखायनो साबजानाय मोनाखै बिथांखौबो दा बेखायनो माइन'रिटि रायजो राजाफ्रा आंखौ लेंहरदों आं थांदों रायज्लायदों बिथांमोनजों एडभो खालामदों बिथांमोना खोथा होदों देग्लाय जोङो जोंनि समस्तिनि रायजो राजाफोरनि थाखाय जोंनि गथ' गथायनि थाखाय जोंनि भबिसतनि थाखाय भट होगोन होननानै बुंदों बेखायनो आंहा आत्मबिश्वास बिथां जोंनि माइन'रिटि बिथांमोनखौबो लानानै जिहेतु केन्डिडेटखौ फसायैनि गोबां सियार बायबाय एसोरनि अफिसफोराव मा फोरमायगोन सियार बायनायखौथ' मा फोरमायलायनो गोनां दं सियार बायनायानो गावनो फोरमायखादों नङा होमबा थ' बिथांमोना दोलोआनो एक्सेप्ट खालामनो हायाखै दिनै आं बारा सोंखारिया गासिबनिसिमबो आङो साफ्रोमबो बिजाथिफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरगोन जिहेतुके देग्लाय बिपिआइआबो बिजाथि फसंदों मानास बे मायबाफोर गोहोम खोख्लैगोन नामा पिपिआइखौ गांबेसे मोनगोन होननानै सानदों बेखौथ' बुंलायनो गोनां दं होननानै सानाखै आङो नङा होमबा